खुलुमबाय बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं महनपुर गामिनि रुंसारि चितानन्द बसुमतारीनि न'खराव दा बिथाङा गोबाव सम बाथौ धोरोमारिजों नांथाबनानै बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि हिसाबाव खामानि मावबोबाय दंमोन। बिथांनि न'खरनिफ्राय लोगोसे जोंनि जिल्ला आफादनिफ्राय नुजाथि फैनाय माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन। दिनै मार्च दाननि 23 अक्ट' गोथार बुधबार सानाव रुंसारि चितानन्द बसुमतारीनि बान्द्रा आसार दा बे बान्द्रा आसाराव आङो नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांनि जा हाबा दिनैनि जा हाबा सान आगे बान्द्रा आसारनि थ' बे खोब मोजाङैनो जानानै थांदों। ओंखायनो आं बे चेनेलनि गेजेरजों गोजोननायखौ बावदों। गोजोननाय थाबाय। लोगोसे बिथां चितानन्द बसुमतारीया बाथौ धोरोमजों लोगोसे समाज सिबिनायाव माबायदि समाजखौ सिबिलांदोंमोन बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नोंथांखौ खावलायबाय। रुंसारि चितानन्द बसुमतारीनि जिउ खौरां होनोब्लाथ' जों एसे आगोलनिफ्रायनो लाना फैनांगोन। थ' बिथाङा गोदोनि कामरुप आरो बिनि उनाव बाक्सा आरो आथिखालनि तामुलपुर जिल्ला बिटिआर बे हालामाव बिथाङा थांनाय 1953 1 जानुवारियाव जोनोम मोनदों आरो जोनोम मोननायनि उनाव बिथाङा बे लखिमपुर जिल्लायाव हाबा जाखांनायनि उनाव बेवहाय फैदों आरो बे फैनाय समाव बिथांनि बिफाया बेवहाय बै समाव जिहेतुके जोंनि ओनसोलाव बे लखिमपुर जिल्लायाव गोबां जिल्लाफोरनिफ्राय बेवहाय हा गोदान लानानै रायजो जाफैदों। दा बेवहाय बिथांनि बिफाया बेखौ लाना फैदों आरो फैनाय समाव बिथाङा सानै फिसा हौवासा आरो हिन्जावसाखौ लाना फैदोंमोन। दा बिनि उनाव बिथाङा बे गोदोनि आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लाखौनो होननांगोन जोङो आरो उनावहाय धेमाजि बे धेमाजि जिल्लानि नैबे जुनाय महकुमानि बे महनपुर गामियाव रायजो जाफैदों आरो खोब गोग्गोमैनो बिथाङा रायजो जाफैदों आरो बे बुब्लियाव बिथांखौ जोङो बुंनांगोन जे बै समाव जेला जोंनि बाथौ धोरोमा हाग्रा बंग्रायाव सिबिजादोंमोन मोदाय दावदाय हिसाबै बायदिसिना रोखोमनि बोलि बिधान प्रथानि गेजेरजों सिबिजादोंमोन। दा बै समावनिफ्राय बिथाङा अतप्रोत भाबे बुंनांगोन बाथौ धोरोमाव जरित दङ। खिन्थु सानसे समाव जेला भबेन फोरोंगिरि उत्तम खेरखातारि बिथांमोननि दैदेननायाव मोनसे सुस्रांनाय लामायाव फैदोंमोन बे धोरोमा आरो हिसाबैनो गोथार बिबार प्रसादजों बावनाय बे हाबाफारिया बेवहाय जादों आरो बे हाबाफारिखौ बिथाङा गोग्गोमैनो बाहागो लादों। दा रायखांनांगोन मथुर बसुमतारीमोनखौ रायखांनांगोन। दा बे बुब्लियाव बिथाङा खोब मैखोमैनो बे आवगाय बिथाङा भबेन फोरोंगिरिनि दिनावबो जादोंमोन आरो आथिखालनि जा बाथौ महासभा बेनि बिथाङा गिबियाव बे आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि नेहाथारि जादों, खेबनै आफादगिरि जादों आरो बेबायदिनो बिथाङा बे बाथौ धोरोमखौ सुस्रांनायनि बेलायाव फेहेरनाय फुवारनायनि बेलायाव गोबां खामानि मावदों होनना बुंनांगोन। दा बे जायगायाव गोदो बे भबेन फोरोंगिरिनि दिननिफ्रायनो बे मंगलबार सानाव हालेवै खदाल जावै दा बेफोर हाबाफारिफोरा मोजाङैनो गोथार मन'बरखौ लानानै सिबिनाय हुदाया बिथाङा खोब गोग्गोमैनो बाहागो लाना फैदों। दा हिसाबै बुंनांगोन बेवहाय जे हा गोदान लाफैनायनि उनाव बे महनपुर गामियाव बिथाङा खोब नारा नाथा नाजानानै मोनसे थुरिनि थानसालि लुदोंमोन आरो बेखौ लासैनो बिथाङा बेनि दैदेननायनि गेजेरजों पाक्का थानसालि लुदों आरो बिदिनो गोबां रोखोमनि जोंनि बाथौ महासभानि गेजेरजों बिथाङा गामि गामि जेसेबांखि बर' गामिफोर दङ बाथौ धोरोमखौ सुस्रांनाय बाथौ धोरोमखौ फेहेरनाय फुवारनायाव बाहागो लाबोदों आरो भारतनि अनगायैबो बिश्व दरबाराव लांनो थाखाय बिथांमोना जथेस्थ' नाजाबोदों आरो बेखौनो रायखांनांगोन जे बिथांनि महिमा जिथु मावनाय हाबा बे मावनाय हाबाया माने अपार। ओंखायनो दिनै जों गोजोननाय मोनदों जे सारा जोंनि
बाथौ धोरोमनि गेजेराव सासे जोङो बुंनांगोन बिथाङा जे रोंखा राखामोन अखल बिथाङा धोरोमनिल' नङा जोंनि समाज बिथिङावबो गोबां खामानि मावदों सोलोंथाइ बिथिङावबो गोबां खामानि मावदों आरो बर'नि जेसेबांखि हारि जोंनि बड'लेण्ड सोरजिनाय बा जोंनि पिटिसिनि गेजेरजों उदय आसल नागिरनाय बे हाबाफारिफोराव बिथाङा गोबाङैनो बाहागो लादों आरो बुंनांगोन जे बे ओनसोलाव जेसेबांखि शिक्षा अनुष्ठान प्रतिष्ठानफोर जादों बेवहाय बिथाङा ओतप्रोतभावे जड़ित दं आरो बुंनांगोन जे जोंनि बेयाव गंसे गुदि फरायसालि लुदोंमोन कसनाबर गुदि फरायसालि बेवहाय बिथांमोननि दैदेननायावनो 1 नम्बर महम्मद 2 नम्बर महम्मद 3 नम्बर महनपुर नावकाटा बे गासिखौबो लानानै मोनसे गुदि फरायसालि बेयाव बिहोमा दं बेनि उनाव उच्च शिक्षा लानो थाखाय जोंनि बर' हारिफोरा सिमेन्ट सापरियाव गंसे गेजेर फरायसालि आरो गंसे गोजौ फरायसालि लुयो 1 नम्बर महम्मद 2 नम्बर महम्मद 3 नम्बर महनपुर नावकाटा बे गासिखौबो लानानै मोनसे गुदि फरायसालि बेयाव बिहोमा दं बेनि उनाव उच्च शिक्षा लानो थाखाय जोंनि बर' हारिफोरा सिमेन्ट सापरियाव गंसे गेजेर फरायसालि आरो गंसे गोजौ फरायसालि लुयो बेवहायबो बिथाङा मैखोमैनो अरिहना दङ बिथांनि आरो लोगोसेयैनो बिथाङा बुंनांगोन बिथांखौ जे बिथाङा गंसे बेल जायखौ जों घन्टा होनना बुङो बेखौ बिथाङा गोसो खुसियै दान होदोंमोन आरो बे दासिमबो जोरनानै दङ दा बेखौ बुंनांगोन आं बेखायनो गोसोखाङो जिहेतुके जों बिनिनो साफा फोरोंगिरिमोन आरो दा बिथांनि जे मावनाय हाबाफारिफोरखौ नुयोबा धोरोमनि मावनाय हाबाफारिफोरखौ नुयोबा समाजनि मावनाय हाबाफारिखौ माने अपार माने बावनो हाया आरो बेखौ माने बांद्राय बुंनाय जानाय नङा बेनि अनगायैबो हारिमु बिथिङाव खुब बिथाङा इन्टारेस्ट दं होनना बुंनांगोन बै समाव जेला बिनि जोनोम जायगा बे मारेगावआव दा बेवहाय बिथाङा सेंग्रा समाव मोनसे बेंक पार्टि खुलिदोंमोन होननानै जों मिथिना मोन्दों आरो बे बेंक पार्टिया खुब जोरनानै दङ बिथांमोननि जायगायाव आरो उनाव बे खारबोखांनायनि उनाव बे महनपुराव बिथाङा बै जायगानि बेंक पार्टिनि जा आइजेंफोर बे आइजेंफोरखौ लानानै नैबे महनपुरावबो बिथाङा खुलिफैदों आरो दासिमबो जोरनानै दङ आरो जेसेबांखि जोंनि आफादफोर जोंनि गुबुन माबाफोराव उत्सब पार्बनफोराव बिथांमोननि बे दानाय माबाया बेंक पार्टिया दासिमबो जोरनानै दङ आं आसा फारिदों बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों दिनैनि बे बुब्लियाव बे भाद्रा आसार गारनाय बुब्लि जोबथा हाबाफारियाव जोङो गांसे जोंनि आन्दिबारि लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटिया पाब्लिश खालामदों बिथांनि रुंसारि चितानन्द बसुमतारिनि गोसोखांथि होननाय मोनसे बिजाब बिथांनि जिउ खौरांखौ बेवहाय लिरथुमनानै बेखौ माने पाब्लिश खालामदों जोंनि आन्दिबारि लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटिया आरो बेवहाय गासै बिथांनि मावनाय हाबाफारिफोरा दङ जोनोमनिफ्राय आथिखालसिम जेसेबां मावबोबाय बे बाथ्राया रोखा लिरदों आरो गोबां जोंनि जेसेबांखि आफाद दङ बे आफादनि मावथिफोरा बिथांनि सायाव जा मोन्दांथि मावनायनि जा मोन्दांथि धोरोमारि आफादनि मावथिफोरा बिथांमोना बेवहाय लिरदों खोब मोजां जादों दिनैहाय बेखौ जोंहा जुलेन चन्द्र बर' लेङाइ आफादगिरिया बेखेवदों आरो जोंहा बिनि सिगां बिथांनि खाम्फा बेखेवनाय दंमोन जा बिरेन बसुमतारि बिथाङा आलासि महर फैनानै बेखेवनो हादों आरो दिनै बे जोबथा हाबाफारियाव जोंनि जिल्लानिफ्राय फैनानै आनसलिकनिफ्राय फैनानै बे बिथांनि जोबथा बान्द्रा आसाराव आर'ज आरो मोनथिना आरो जोबथा हाबाफारिसिम गोसो गोथारै बाहागो लानानै फोजोबदों गोजोन्थों गोजोननाय थाबाय सारनिसिम मा बुंनो सानो आं दिनै आंनि आफानि बान्द्रा आसाराव आसारखौ खुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जोंनि बे लखिमपुर जिल्ला बा दुलाराय बाथौ गौथुम धेमाजि आरो लखिमपुर जिल्ला गासैबो आफादनि गासैबो नेहाथारि गासैबो आन्सलिक नेहाथारि आरो आफादगिरि बिथांमोना नुजाथिफैनानै आरो रायजो राजा जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय लोगोसे गुबुन आफादनि जेरै बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि गुबुन आफादनि बिथांमोना दिनैनि बे बान्द्रा आसाराव नुजाथिफैनानै आंनि आफानि बे जोबथा बान्द्रा आसाराव नुजाथिफैनानै जिबायदि लैहोर फैनानै जाफुंसार होनायाव आं जोबोदैनो गोजोननाय मोन्दों थारैनो आंनि आफा रुंसारि चितानन्द बसुमतारिनि फारसे रायजो राजानि ओरै अनसायनाय आरो अननायखौ जिबायदि रायजो राजाफोरनि साननाय हनायजों जि मोननायखौ नुनानै
आंनि गोसोआबो बहुत गोजोननाय मोन्दों। बेनि थाखायनो लोगोसे आं दिनै आंनि नैथि फिसाज्ला हिसाबै आङो नोंथांमोननिसिम बा बिथांमोननि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा आंनि साबायखर बावहरनाय थाबाय। बेखिनिखौनो आं दिनै बुंबाय।